हेलौ लोगोफोर, गिबियावनो आंनि गोसो गोरबोनिफ्राय नोंसिनिसिम खुलुमनाय आरो सिबिनायखौ जासिहरनाय थालायबाय नोंथांमोन। नोंसिनिसिम आङो गोजोन फुंबिलिनि गाहाम हामलायनायखौ जासिहरनाय थाग्रोलायबाय। लोगोफोर, आंनि आदा बाजै चेनेलाव नोंसोरखौ बरायनानै लाग्रोनाय जालायबाय। दिनै बेसेबा गोबावनि उनावसो नोंसोरजों खावब्लिब्लिब नुजाथिफैलायबाय आरो आङो लोगोफोर। सानलाय लांसिगोनसो बबे सैमाया खिफिदेरलायखो दिनै होननानै। दिनै एखमबा समाव बेस्थ' जानायजों मानायजों थानाय जायो लोगोफोर। आङो दिनैसो मा कन्टेन्ट लाबोनो, भिडिअफोरखौबो आन्दायनानै लाबोनाय जाया आरो एखमबा समाव। दिनैसो बेसेबा गोबावजों नोंसोरजों नुजाथिफैलायबाय आरो आङो दिनैनि भिडिअनि गेजेरजों मा देखायलांनो हायो। अननानै जायफोर मोजां मोनो आंनि भिडिअखौ नायना होलांबानो जाबाय लोगोफोर। दिनैबो दसेब्लाबो सम दिहुननानै नायना होदोलाय आरो लोगोफोर। फुल सापर्ट खालामनानै हो अननानै। बिदिबा थौदो, बारा गोलाव खालामना जासे नायलांबाय थादो आंनि भिडिअखौ। आंना नै ओंखाम संग्रा गोबाय गिजियाव आङो अमा आदार रुगासिनो दं। नै सुजि राननाय, गामियाव आइसडिएस मिस्ट्रेसफोरनि सुजि राननाय नै अमानोसो रुना होदो आरो आङो। मोजां नङा, जानोनो सुखुवा, बेनिखायनो आङो जेबो खालामनानै होआ उन्दैनो। उन्दैयाबो जालाबाया, ओंखायनो अमानोसो रुना होबाय आरो आङो। बै गाइखेर दाखा दोनदोंहां लोगोफोर, बेखौ बयेमाव गाइखेर दाखा एसे दोनदों। न'निनो गाइखेर नालाय एसे दोननो होननानै दोनदों आङो, एखमबा जानो लुगैबा जालाबायनो। ओमफ्राय नै आङो रुगासिनो दं आरो सुजिखौ। पेकेटनै बिसिनानै रुबाय आङो नै लोगोफोर। प्लास्टिकखौबो अर जरायनो नांगौ नालाय आङो दोनथुमजोबनाय जायो जारा बुरानो। ओमफ्राय आङो नै ओंखाम ओंख्रि मोनखांजोब्बाय आरो नैबाव गाइखेर दङ, नै गाइखेर पियर गाइखेर आरो न'नि गाइखेर। आङो मैगं खादाजों खोब्बाय नै ओंख्रिखौ। सबाइ ओंख्रि संखांबाय आं नै लोगोफोर। गोथाव नुखाबायहाय सबाइजों नाजों। सबाइजों नाजों ओंख्रि संखांबाय आङो। फिसालाया स्कुलाव थांबाय आंना। न'फ्रानो माल बुकिं नालाय जारा बुरा जाजोबो नै। गुन्दै जोब आरो बेयो। बे दोआवबो दं गुन्दै, बे गामलायावबो आरो बे दोआवबो आरो बे बाल्थिङावबो बाल्थिंसे। गुन्दैखौनो गिलु बालु गुन्दै नांगौ नालाय, ओंखायनो बायथुमना दोनखाजोबनांगौ जायो। नैबे प्लास्टिक ना जलफि लोगोफोर। नै जलफि आसार बानायदोंमोन नालाय आङो, एसे आग्लायनायखौ बाहायनो दोनदों आरो आं। बेमार आवलासो जाबाय। बेमार आवलाखायनो न'फोरखौनो फोसाबनो मोना, लिरनोबो मोना। नैबे एसे बानायनानै दोनदोंमोन आं लोगोफोर, नै जलफि आसारा। दा सान्दुंआव दोनबाय आरो आङो एसे। मैयासो बानायखादोंमोन आं। माबा दिंग्रिनि बयाम मोनासै, माबाखौनो प्लास्टिकआवनो दोननाय जाबाय आरो प्लास्टिक बयामावनो। मारै जायो देनांसो मोनथिसिगोन आरो। दाथ' गोदान नालाय जेबो नुवाखै, मोजांखौनो नुदों। थाव एसे नांबावगौमोन, बारा नांजोबासै थावआ। एसे नांबावगौमोन, आं आधा केजिल' लाबोनानै बानायनाय जादोंमोन नालाय एसेल'। बांद्राय जालाबायनायबो जाया नालाय, एखमबा जालाबायनो होननानै बानायबाय आरो आङो। बिबाराबो दंबायजोब्बाय नै आंना बिबार बागाना। नै लोगोफोर, नैबे उन बारनाया दाबो मोजाङैनो दङ। उन बारनाय आरो बियो। ओमफ्राय नै बियो सिगां बारनाय नालाय साफा बोरायजोब्बाय, नै मोनजोब्बाय। गैलालाय आरो बेस्राफोर। दसेनिल' सम लानानै फैयो नङा होमबा बिसोरो। ओंखायनो दा बोरायनाय सम जाबाय नालाय बोरायबाय मालाय, राबाय, मोनबाय। बे बेगरा जोलै थालायबाय आरो गावसोरनो सिरिनानै उनाव खिलिफिननोसैलाय बिसोरो। आराम जोलै थाबाय थाखायो आरो आंना। गावसोरनो सिरिनानै खिलिफिनबाय थायो। मैथा बेगराबो नै बेरगावजोब्बायसो आयै आद्रि आद्रिनो ना। दाखालि आंना बिफाङाव जिरनानै जागारोबोहाय लोगोफोर। फिथाइखौ नस्थ' जायोना, फिथाइया बेगरा रागोन ना, ओंखायनो बिगुरखौ जिरनानै जाबाबो जेबो जाया, गोथाङैनो थायो नालाय थेन्थाया। आराम रानानै मोनजोबनानै सिरिजोब्बाय नै। आराम बुख'नानै दोननांसिगोन हास'नानै। बोथिसे थांबावगोनसो बैयो, एसे दंबायो। अमाफ्रा नुवाखै नों आदार बिहरनाया? आदार बिहरगासिनो दं। नैबे गोरलैलै बुन्दिया, माबा
गासै माथाम जाखो सानगोन नङा होमबा लोगोफोर। नैबे बुन्दिया जोंनि सेल्फ हेल्प ग्रुपनि स्लिपनि आरो बियो स्लिप मोनसे ग्रुप थाबावो सेल्फ हेल्प ग्रुपआवबो। बे सेल्फ हेल्प ग्रुपनि अमा आरो बियो जों ग्रुपआव लानाय बियो गासै मोनसे ग्रुपजों लानाय आरो बियो अमा बुन्दिसो जेंगावगाव जारलासो। दा आंहा फाला गोलैबाय नालाय आंहा लालायबाय आरो हैग्रोथारनोसां हब्रा हरगासिनो दं। बिसोरनो होखांनानैसो माइरं जावसै आङो लोगोफोर। मैया माइरं माइ मिलाव होनानै दोननाय दंमोन नालाय बेखौ जावाखै आङो, दिनै जावनोसै आरो आङो। मैया बेलासियावसो होनो मोन्दोंमोन नालाय ओंखायनो गैया जावनो मोनाखै। दा जावनोसै आरो आङो अमानो आदार होग्रोनानै। जाबाय बे अमा आदाराबो। नाय लोगोफोर गंनै बाल्थिं गंनै आदार लागायनांगौ नै बे फिसाफोरनि ओमफ्राय नैबे गिदिरनि आरो जारलासो। हैग्रोनोसै आरो आङो असान्थि खालामथारबाय माथो नोङो। नाय लोगोफोर जाबाय अमाया। एसे देरसिन दंना देरसिनाखै लोगोफोर खिथाहरदो कमेन्टआव। आरो रायजोनिया गोरलैलैया। ओमफ्राय नैबे आंनि अमा खासि फिसा आरो बेयो बै थिंगिनायनिया रायजोनि। बारा गोबाव जाखायाखैमोन नालाय लानाया आरो बोबायनाय अमाया बारा देरा बयबो मिथिखागौ नङा होमबा लोगोफोर। खानायफ्रा खाथबनानै लालायबाय आरो आङो नै माइरं जावनोसै आं लोगोफोर। माइरं जावनो रेडि जाबाय नै जिनिसफोरखौ खाथियाव लाखाजोब्बाय आरो आङो नै संग्राय आरो नै गामला लाखाबाय। नैबे माइरं आरो बेबो माइरं बे बस्थायाव जायगा थोजोबैनि आङो नैबे मनायाव माखासे सोनाय जादों आरो लोगोफोर। नै जायगा थोआखै नालाय बे फिसाद्रायो बेखौ जावनांगौ आरो आङो दा जुजाय जावगारनांगौ ओमफ्राय माइरं एसे माइगाबबो बासिनानै माबागोन आरो जानायनिखौबो बासिना दोनगोन ओमफ्राय माखासेखौ ओरैनो जुजायल' जावगारनानै बस्थायाव सोना दोनफिनगोन आरो आङो। दिनैनि भिडिअआ बेखिनियानोसै लोगोफोर। अननानै जायफोर मोजां मोनो आंनि भिडिअखौ दसेब्लाबो सम दिहुननानै नायना होलायदोलाय। आरो दिनैनि भिडिअआव मा नुखो अननानै माबायदि नुखो कमेन्टआव खिन्थाहरबानो जाबाय। फुल सापर्ट खालामनानै होदो सनाफोर। एसे कमेन्ट लाइक मोनबासो एसे इन्टारेस्ट नाङोना ओंखायनो कमेन्ट लाइक खालामनानै हो। बिदिबा नेक्स्ट भिडिअआव थाबैनो लोगो मोनफिनसिगोन लोगोफोर। दोनथ'नाय जानोसै आङो भिडिअखौ बिदिबा बेखिनियावनो। बाय बाय।